फाग्लाफ्रा हाब नोंसोरसो बयसो आराम जोंहा नारें नारें गरम हागारे जाबाय फा जाबायसो होनदोंलै नारें नारेंसो लाबोनांदों जोङो गोलोमस्राव जोब्बाय आसा गैला सप्ता खनसे सिगां जेबो आसा गैला गुवाहाटि मेकानिक्स लाबोब्ला जालाबो आं नायनायनि हायोफा नोङो हायोबा मा होनो नों गोसो बायदि जागोन अब्ला जों सानथामसोखौ बेनिफ्राय जेरावबो लोरिला औ बेरायगोन नाथाय बेयावनो फैफिनगोन थ' बिदिब्ला हैद मा गलाव गल नोङो गारि नारथारनि फैसा लानानै थांदोलै बाहाय नोंखौ गारि नारसो लाबोखादों आङो लोगोआबो खिब्रबबाय नालायब्रा हागुरासो साला बा सिख्ला मोजां नुनायखाय थांनो बादों दाना थै नैलै बालांजों हाजिरा हरनोसां थांदो नों आच्छा माइनाव रोङोबा साहा फुदुङै थां सिनि होआ संख्रिसो होगोन जागोन दे थाव सेरोबा थावसिन जाबावो गारियाथ' जेबो जाखायाखै थगायजाबाय जोंसो फाग्लिया ओइ नोंथांमोन खोनायाखै नामाब्रा बेयाव रावबो बेंगा गैयालै मानोमोन नोंथांमोनहा बबेनिफ्राय फैदोंमोनब्रा थाङाबो फैयाबो बावनो दंगासिनो दं जिदम थारमाने गारिया नस्थ' माबा खामानि दंमोन माबालै माने सासे सिख्ला सासेल' सासेल'थार होद जाम्बार' रायलायनो दिल्लीयाव फरायनाय सिख्ला दाख्लैनो क'क्राझारनिफ्राय ओंखारबोदोंमोन दिनैसिमबो न'आवनो सहैयाखै माने सासेल' फिसाजो ओजों बिफाया सिन्थाजों हालायलांला माने सासे सिख्ला औ मैया दाख्लैनो क'क्राझारनिफ्राय ओंखारबाय औ नाथाय दाबो न'आव सहैयाखै औ नंगौ दाबो सहैयाखै नुदों नामा सोरनि फिसाजो होनदों माबालै गोमबोर होनो बिफाखौ माहाजोननि सासेल' फिसाजो गैयालै भाइ बावरावबो सिख्ला गैया बबेयावबाफोर नुबाय बायदोंब्ला खोन्थाहरलै नोंथां जागोन दे नोंथां जागोन दे थादोलै नोंथां गारि मोजां जाबाय गिजै मोजां जाबाय गिजै जाबाय न आं फुदुंनाय साहाखौ लोंदो ना प्लिज हर बिदिब्ला गोमबोर सिंनिसो फिसाजोमा मा जाखो आदा आथिङा मा जाखो एक्सिडेन्ट गारिजों एक्सिडेन्ट जादों बेफोरखौ जिंगा दासि बोरोथो आइ माइनावालाय माइनाव बेलाय मैयानो सफैयाखै होमबा गैयाथ' मैयानो बेलासियाव ओंखारबोदों बियो मैयानो फैदों दिनैबो न'आव सफैयाखै बोरैबा नङाथ' थांदो थां न' सिङाव थांदो मैयानो फैदों होद बेनो देन सोमदोनलै नोंथा सोमदोन बियो सोमदोना जाथारगोन बियो सोमदोन आंनि फिसाखौ मा खालामनो सानदों नोङो गनाय नङा नों सोमदोन गनाय नङा हरनै गाहाम जाब्लाबो आं थाबाय थानोसो लुगैबाय
नाथाय आफाया लिंहरबाय दालाय नुवाखै दहाय फैनाय सेंग्राया थबसासोगोन आफाया थिनहरखादों जागोन आफानि मुङा गोमबोर सिं उन्दुलांबायदां खोनादोंना खोनायाखैहाय गाबोन जोंनाव थांदिनि थौ माथो सिरि सिरि जोंनाव आया अबाव थांखो Schizophrenia, a sleepwalker, split personality because of severe trauma in childhood. आं मिन्थिबाय बेहा मा जादों उन्दैनिफ्राय रावनिबो अननाय मोनाखै जानांगौ जाय अनदोंमोन बेखौबो सोरबा बुथारबाय जानांगौ बिमा बिफा बुथारजानायनि खास्रिबिस्रि सावगारिया फैब्लानो आइखां बायखां जायो गुबुन मानसिनि महर लायो बेखायनो बेनो अननाय नांगौ आंनि मोजां मोननायखौ बेनो लुफावनानै होनोसै दानब्लाबो सौब्लाबो आं बेनो बियो आंनि मानोना आं बेखौ गोसो थोबाय जारौ दिनैसिम आं नोंसिनि नखराव थानाया सानथाम सानब्रैसो जाबाय नाथाय नोंनि मुंखौसो सोंनाय जायाखिसै फैसालिया दा आंनि मुङा फैसालि होननानै गाबज्रि फैसालि नोंनि अननाय आरो हेफाजाबा खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ अननायानो धोरोम नाथाय आंबा सिखावना साधु नों बायदिया बोरै सिखाव जानो सिखावब्लाथ' गिदिरानो जागौमोन ना सिख्लाफोरनि गोसोनि फाग्लि ना फाग्लि फैसालि आं दिनैसिम नोंनि न'आव थानाया सानथाम जाबाय दिनैसो आं नोंनि मुंखौ सोंबाय नाथाय नोंसिनि न'खराव सोर सोर दं बेखौथ' आं सोंनाय जायाखै सोर सोर दं नोंस्रा आंहा आफाल' दङ आफाजों आंजोंल' बबेसिम मोनफैखो माइनाव फारलांसेल'सै जोंनि न'आ बैयो सोरनि लुनाय खाम्फा बियो ए बियो आदै अनिराम ओमफ्राय बिनि बिसि जयमुथिनि खाम्फा सोरबा बुथारदोंनो गोदो थौलायनाय दिनि थ' रावबो गैला बिसोरहा दा सासे फिसाला दङ बिब्थै सोमदोनाव बबावबा फोरोंहैदों नों बायदि सेंग्रा देरबायदां ना आं बायदि सेंग्रा देरनो बिदिब्ला फै आं बै खाम्फाखौ खुलुमहैनोसै थ' होमबा
मादैया आंखौ जोबोद अनोमोननो। आइया नोंखौ अनोमोन। एफआइआर होबाय जेबो खालामनो गैया बोरो पुलिसआ रावखौ हमाखै थबसेयाबो जेबो खौरां गैया बहा गोमाहैखो जानाय नंला आं माबा मोनसे खालामथारनांसिगोन बैनो जोंनि न'। सोर सोर थायो न'आव? आफा दं, आनै दं, ओमफ्राय सासे रुवाथि दं। रुवाथिल' दाहोना गैया? जानो मिथिया फै। दाहोना गैयाबाथ' साबजाथारबायसोलै सथिबा। अनलाजों दाउजों मेवाइ होबाथ' साबसिन जाबावो। आफा आफा आनै माइनाव नों फैबाय माइनाव आदा आदा माइनाव फैबाय आदा फै आदा माइनावआ न'आव फैबाय माइनावआ न'आव फैबाय औ हामथारबाय हामथारबाय लोगोआव सासे सेंग्रा दंफायो आफा आथिङा मा जाखो आफा? गारि एक्सिडेन्ट मारै एक्सिडेन्ट जाया? जेबो नङा दे फिसा एक्सिडेन्ट नोंखौ लानानै एसेबां सिन्था गोमाबाय होननानै बेलाय सोरथो सेंग्रा जाखो ए बियो आंनि लोगो बे नङाबा दिनै आं न'सिम सफैनाया नङामोन हनै हनै बोरैबा जाबाय हा माइनाव माइनाव मा होनदों आफा? ओरै फैलै फैनायसाय र' आं फुलाव दै लुदों मैना थां बे माइनावखौ लिंना लायनाय माइनाव हनै आदा लिंहरदों नोंखौ दांदुलि दैया नों लुदो फै थ' दे होमबालाय माबे आफा आंखौ मानो गाबज्रिया? फुलाव दै लुदोंमोन बियो जि मोजां मोनो फुलखौ थां मैना जिरायग्रालाय थां दे देनाय आइ आंनोबो खिन्था दिल्लीयाव एबार बिए पास जानानै मा खालामनो आयौ आसुगुरा जा गोलाव थि मैलाथार गिलुआलुथार रावबो हानो गैयालै आइ गाबागाव हानो लानांगौ आसि गोलावासो आसुगुर गोलाव लायो आनै आसुगुर हाग्रा लाबोफालाय नों जिरायदो आफा बोरो आखाया मालाथो जोबगोनब्रा नोंना फरायनायालाय न'आव रावबो गैया बिए पास जानानै गामिनि स्कुलावनो मिस्ट्रेस जाथोंसै बियो आङो दानो मिस्ट्रेस आंहा फरायबावनांगौ मानसि गिदिर जानांगौ आफा आं नोंखौ जिरायनानै जाहोगोन नों जेबो सिन्था खालामनाङा हाबेलाय बोरै जानांगौसै इन्दिरा गान्धी बेनार्जी भुट्ट दानि सनिया मोनहा हादोर खुंबोदों बिसोरो हिन्जाव माहारिनि मानखौ बांहोदों आंबो सासे बर' सिख्ला आंबो नाजागोन दे आइ